नाव गाखोगासिनो थांसिगोन दा जोङो नै दा जों गाखोजेनबाय आरो ना बेनो दाउखि रिभार नाव सालायग्रा नैबे नै गाखोजेनबाय आरो ना थ' माबायदि मोनदों गिथावथावखा नै दैया माबायदि जों दाउखि थांग्रा लामाजों हाबबाय खिन्थु दिनै जों हाबनो मोनगोन ना मोना गेरेन्थि गैया मानोना 4टानि उनावसो हाबनो मोनगोन मागोन होनना बुंबाय थायो नै कन्ट्राक्सननि खामानि सोलिबाय थायोना बेनिखायनो बिदि लामाफोरा कन्ट्राक्सननि थाखाय बन्द' खालामनांगौ जायो गारिफोरखौ नै नायबानो जाबाय दे माबायदि कन्ट्राक्सन खालामगासिनो दं अफ रडिं खालाम मोजां जादों बेफोराव थारफोरसो लाबोनांगौ जोंनालाय नै सुजुकिसो माबायदि मोनदों आंबो गिदों खिन्थु गिनानै एख' लाब गैया मा जायो जाथों जि जायो मोजांनि थाखायसो जायो होनना बुङो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जों थांगासिनो दं दाउखि मैया थांदोंमोन नाथाय मैया लेन्डस्लाइड जानायनि थाखाय थांनो मोनासै आरो टाइम होदोंमोन 4टा बेलासिनि खिन्थु जों बांद्राय मोनागोन होननानै 4टायाव खुला होगोनखाय थाङाखै आरो ओमफ्राय जों दिनै थांफिनबाय दा नै जों थांगासिनो दङ बारा गोबाव जायाखै ओंखारबाय नै दासो दा जों दाउखि लामाखौ मोनथ'वाखै दाउखि लामाखौ मोनबाथाय एफाजों होलांसै सिदा दा आरो जेबो जाथ'वाखै ओंखाम उखैगासिनो जेबो जायाखै जों दा 10टा जाबाय फुंनि दा नै लामाफोरखौ नायबानो जाबाय आरो जों दा मोनफैबाय नै दाउखि रिभार दैमा मोनफैबाय नै बांलादेश बर्डार नैबायदि गाखोबोनांगौ आरो गाखोबोनांगौ माने ओरैनिफ्राय गाखोनांगोन आरो जों दा ओंखारलांगासिनो दङ मिथिया नै एसे गोजौ गाखोलांनांगोन नैहाय नावफोर थायो आरो नै जों दा टिकेट लाबाय टिकेट लादों ना टिकेटआ 1200 लादों नै बेयो 1 घन्टा जोङो नाव गाखोनो मोनगोन आरो नै दुगैलागासिनो दं Oleh udah coba. Nih dugilagasino dong. Nih बिखिजा बांलादेश नैबे जोंनि इन्डिया जाहैबाय नै नाव गोजा नै दा जों गाखोजेनबाय आरो ना बेनो दाउखि रिभार नाव सालायग्रा नैबे नै गाखोजेनबाय आरो ना थ' माबायदि मोनदों गिथावथावखा नै दैया माबायदि स्रां स्रां नै बेसेबा गोथौ नोंसिनावथ' गोथौ नङा ओरैजासो गोथौआ नै ओमफ्राय नोंथांमोना सोर फैखांखो बे जायगायाव आं माने बांद्राय मोजां मोनाखै आरो खालि बटिंनि थाखायल' फैनाय जाबाय आरो ना बेहाय जेबो माने मा गैया माने बिदि जेनेबा सेरापुन्जिफोर बायदि नङा आरो ना शिलंफोर बायदि नङा दा बेहाय बटिंनि थाखाय मोजां आरो बेहाय नै बेनो दा मानसिफ्रा दुगैयो नैबे नोंथांमोना नायबानो जाबाय नै बे दुगैग्रा मानसिफोर दङ अनेक दुगैयो मानसिफोरा नै गथ'आ माहाय सालायदों नावखौ नै देनजार सालायखादों क्या नाम है भैया आपका इलियास या क्या ये आप लोकल है लोकल है कौन सा ट्राइब का है जंटिया खसी ये जंटिया हिल्स पड़ता है ना उस तरफ से जंटिया उस तरफ से ये खसी हिल्स ये दोनों पहाड़ का ये इंडिया का डिस्ट्रिक्ट में अलग अलग उस तरफ से जंटिया ये खसी का ये खसी का है और बांग्लादेश बॉर्डर कहाँ से पड़ता है ये वाला बांग्लादेश है वो उधर फ्लैग भी लगा हुआ है नहीं भी खिंचा बांग्लादेश पर आप कहाँ से हम तो असम से असम से हाँ से गुवाहाटी नहीं हम बक्सा से गुवाहाटी से नहीं बक्सा डिस्ट्रिक्ट हाँ नैबे जाबाय दाउखि ब्रिज अन्थाइफोरखौ स्रां स्रां नुजोबखायो जेबो सिन्था गैया नै बांला बायदि नाफोरखौ नुजोबगोन नै दैखौ दांबावाखै आं दाबो खनसेबो दैया गुसुआनो स्रां स्रां जाजोबो
यहाँ पे आदमी रहता है क्या होम स्टे टूरिस्ट के लिए टूरिस्ट के लिए हाँ नैबे दै फैबाथाय बे बुंजोबो जाहैबाय गासिबो अगर पानी आने से तो ये सब नहीं रहता है ना पूरा बंद होता है बोटिंग भी बंद होता है माने दै बोथोराव बन्द जाजोबो जाहैबाय उसके बाद थोड़ा घूम के कौन सा क्या बोलता है रॉकसाई आइलैंड इस आइलैंड का नाम हाँ हाँ नैबे जाबाय रॉकसाई आइलैंड जाहैबाय नै नि दैया गोथाव जाफिनलायबाय एसे नै जों दा पार्किं खालामसिगोन नोंसोर थांबाय दा जोंनि दा पार्किं टाइम जों दा आइलेन्डआव मोनफैबाय मा आइलेन्ड होनदोंमोन नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आं गोसोआव गैला नैबे दखानफोर दं आरोना बे नोंथांमोना जुमायबो लोंनो हायो नैबे जुमाय लोंगासिनो दङ बेफोर दखान दं आरोना बेनि बेफोराव फसंना दोनदों नैबे होनदों लोंनायनि थाखाय जायगा खालामना दोनदों 45 minutes nih. Soita. Bentar. लोगोफोर जों दा गाखोखांबाय आरोना दाउखियाव ओमफ्राय माथो खालामो आरोना भिडिअआ बेखिनियानोमोन बेनो फोजोबनाय जाबाय आरोना गोजोन्थों बाय बाय।